दख'नाफोरखौ गासैखौबो बिनानावनो होजोबनोसै आरोना लोगोफोर आं हिन्जावसालाव आं दिनै माने मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय स' नोंथांमोनजों बेखौ आङो माखासे दख'नाफोरखौ आङो बिनानावनो होनो होन्दोंमोन ना आं दिनै बिनानावनो होगोन आरोना आंनि माखासे दख'नाफोर दङ माखासेफ्राथ' लोगोफोराव दंहैयो गांफा गांनैया माखासेया बिदिनो बहाबा थाखो मिथिला आरोना बिनानाव होनोसै आङो ओमफ्राय आङो एसे रायज्लायनाय खानायखौ सिननो थिनदों माखासे मडेल गाननाय जोमनाय थाबायनायबो गासैबो पारफेक्ट खालामनो थिनदों आरोना बेखायनो आं ट्राइ खालामबाय थागोन आरो सानफा नङा साननै सानथाम सानब्रै सानबा सप्ता 1 yearबाबो आङो ट्राइ खालामगोन लोगोफोर लोगोफोर नै आङो बे दख'नाखौ माने बिनानावनो होनोसै आरोना दिनै माने आं दिनैहाय नोंथांमोननो देखायनोसै माने आं मबेखौ होगोन आरोना स' लोगोफोर माने आंना बारा गैया माखासेया सोरनावबा दंहैलाबायो मोनफा मोननैया ओमफ्राय आंनाव बारा एथ'ग्राब दख'ना गैखाया माने गांथाम गांब्रै दं आरोना बिदि 20तानि बारा दंमोन ओमफ्राय मानिखौनो आङो बिनानावनो होनोसै लोगोफोर ओमफ्राय आङो माने बेफोर दख'नाखौ नांला आरोना बेफोरखौथ' आङो माने भिडिअफ्राव गाननाय नुखादों नैबेखौबो भिडिअ गाननाय नुखाबायानो ओमफ्राय नैबे गोमोखौबो दख'नाखौथ' माने गानबाय थाखायो आं नै बेखौबो होनोसै बिदुन दं आरोना बिदुनखौबो होनोसै ओमफ्राय साद्रि ओमफ्राय नैबे कुर्ता माबा माबिनिमोन आरो ओमफ्राय नैबे साद्रि नैबेबो गस्लासो नैबे गस्ला गोलावसो ओरैनो माबानिसो बे आंनि नङा बेयो माबानिसोमोन ओमफ्राय नैबेयाव दं आरोना नैबे ब्लाउस बे टपिसो आंनि नैबे ब्लाउस ओमफ्राय नैबेखौथ' नङा नै बेबो ओमफ्राय नैबेबो आरो नैबे ब्लाउसखौबो होनोसै बे बेलासिनि बे बोथोराव होननायखौ गानदोंमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय आं बेखौ होनोसै नैबे दख'नाखौबोथ' आं गाननोनो मोनाखैमोन गोदानसोमोन खनसेबो गाननाय जायाखै खनसे माने रिल्स भिडिअ ना माबा बानायदोंमोन आं बेयाव गाननाय आरोना बे दख'नाया माने बारा बेरैखाय आं गानामोन आरो मानसिफोर गाननायावसो सुटिङाव गानहोलाबायबाय आं सोरनोबा ओमफ्राय नै आं गानानो बेखौ बांसिनानो ओमफ्राय गैला नैबे साद्रिसो बेबो साद्रि ओमफ्राय नैबे माबा स्कार्ट गोलाव आरोना बियो नै स्कार्ट गोलाव नोंथांमोना नुखाबाय फुजायाव गानदोंमोन बेखौहाय नै गोलाव आरोना बेबायदि गोलाव ओमफ्राय दंबावोमोन माखासेफ्रा बहा थांखो मिथिला आरोना नैबे माबासो माखासेया दङ ओमफ्राय माखासेफ्रा माने सोरनावबा दंहैयो आरोना गांनै गांथामा सोरनावबा दंहैयो ओमफ्राय माने दख'नाखौथ' आं बिनानाव होनखादों नालाय ओमफ्राय माखासे दख'नाखौ आं होनोसै बिनानावनो ओमफ्राय नोंथांमोना बुंबाय जेब्ला माने आङो यां एगान आं हौवा जाफिनसै आरो बेनि गेजेरजों बुंदों आरोना माने भइसआवनो मोजां नुयो खानायफोरखौ सिनना ला होनदों आरोना खानायखौबो सिनगोन लोगोफोर एसे उनाव आरोना आस्ते जाजोबगोन आरोना ओमफ्राय रायज्लायनाय माबा एसे थाबायनाय स्टाइल मडेल गासैखौबो माने बन्द' खालामनो थिनदों आरोना आंखौ ओमफ्राय रायज्लायनायखौबो एसे चेन्ज खालामनो नागिरदों जागोन ना जाया माने ट्राइ खालामनांगोन 1 year 2 year हाथाराबा आरोना माने रायज्लायनायफ्राथ' हथात हायाना स' लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदानावनो साबसक्राइब खालाम एन्ड लाइक खालाम कमेन्ट खालाम बेबायदिनो आरोना अनसायबाय था नायबाय था भिडिअखौ ओमफ्राय बेनिफ्राय भइस लुकआवनो नोंथांमोननो ब्लग लाबोनोसै आरोना एन्ड स' एसे एन्ड माने आं लाइटनि प्रब्लेम आरोना लोगोफोर नैबे सामान नुनायफोरखौ दख'नाफोरखौ ब्लाउसफोरखौ आङो बिनानावनो होनोसै दिनैनिफ्राय आरोना आं एकदम माने हिनजाव जाला आं जाफिननोसै आमियां नालाय मोजां दाबो गानजायो आरो बेखौथ' ओरैनो जानला मोनला खालामजाया स' लोगोफोर बिदिनो अनसायबाय था आरोना आं दिनैनि लुकखौ नोंथांमोना नायबानो जाबाय फाग्लासो जासिगोन नामा आंलाय नोंखौ मोनाबोला फाग्ला थाबायिखायनो एसे खहे थांनो नागिरो बिमानि आरो
सना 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 थैनो बादि नोंखौ आं गोसो थोबाय ओमफ्राय स' लोगोफोर आङो दा बिब'खौ लायनो नागिरदों आरोना लोगोफोर बेयाव थाबाया हौवाफ्रा बिदि थाबायना बयसफ्रा सोलोंदों लोगोफोर माने गाज्रि दामोन आरोना माने जों जायखौ खालामो बिसो फैबाय थायो आरोना बेखायनो दख'नाखौ लानानै हैथ' जा नुदों आङो माने थाम गोजा आरोना थाम गोजाया मोनना दङ ओमफ्राय जानो लुगैदों आङो माने आङो दा बिब'खौ लायनो नागिरदों ना ओमफ्राय बेखायनो बिब'खौ लायनो थांनोसै आङो ओमफ्राय जालांग्रोनोसै र'रा जारलालै मोस्रोम गोजा मोस्रोमना जानोसैलै नै बेलासिनि जानि आं र' जाना नायनाय र' थाम गोजाखौ आं बिखौ जानो मोजां मोनो सिङावनिखौ मोजां मोना हाथाया गिदिर गिदिर ना अखानो मोजां जाथारो आंना Bên thằng cái nương Lại xưa Ếch thức giờ vậy nè lai नोमबाजै लोगो हमहैनाय नोमबाजै girlfriend लिंहरदों आंना girlfriend नोमबाजै लोगो हमहैनाय Thằng đơ À là sao lên mơ ba gì không गारि सालायनानै गगा मोनगुलायबाय आरोना आङो मोनफैबाय आङो दा मानसि लांनो फैदों आं मानसि स' दा थांनोसै आरोना थांफिननोसै